हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनल फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जों गावबागावनि मबाइलजोंनो जोङो नाम्बार थुनानै IMEI नाम्बारखौ जों माबोरै दरनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जायफ्रा नोंथांमोना IMEI नाम्बारखौ दरनो रोङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। नोंथांमोनाबो गावबागावनि मबाइलावनो दरनो हागोन। IMEI नाम्बारजों जों मा खालामनो हायो बिनि बागै आं नोंथांमोननो एसे खोन्थालांनि। जोङो IMEI नाम्बारजों जों गावबागावनि मबाइलखौ मोनफिननो हायो। जों आरो ब्लक खालामनो हायो। जोङो पुलिसाव थांनानै जोङो बेखौ कमप्लेन हैनो हायो गावबागावनि मबाइला गोमायोब्ला। बिनि थाखाय जोंनो IMEI नाम्बारा जोंनो इम्परटेन्ट आरो गोनांथार। बेखौ जोङो लानानै जोङो गोबां खामानि मावनो हायो गावबागावनि मबाइलखौ गोमादोंब्ला। बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय जोङो माबोरै दरननो हागोन आरो गोसोआव लानाया जोबोद इम्परटेन्ट IMEI नाम्बारा। जों बेखौ फन सेटिंआव थांनानै एबाउटआव नायब्लाबो नुगोन। बिनिफ्राय जोङो इजि प्रसेसै जोङो नाम्बार थुनाय लोगो लोगोनो सेकेन्डआव दरननो हागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांनि मबाइलनि IMEI नाम्बारा मा बेखौ नोंथांमोनाबो नायनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना गोसोआव लानो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांसै भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा दासिमबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव गोदान नोंथांमोना चैनलाव दिनैसो हाबदों नोंथांमोना भिजिट खालामदों नोंथांमोना अननानै चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चैनलनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांसै। नोंथांमोना कल अपसनाव थांबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोनाबो कल खालामग्रा दंखायो। कल अपसनाव नोंथांमोना थांदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नाम्बार थुग्रायाव थुबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथांमोना थुनांगोन *#006। बिनिफ्राय नोंथांमोना हेश थुनाय लोगो लोगोनो बेयो अट'मेटिक थांगोन। बेयाव जेबो कल खालामनो गोनां गैया। नोंथांमोना हेश थुबानो जाबाय। अब्ला आं हेश थुनोसै। अब्ला नायबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय IMEI नाम्बारा बेयाव ओंखारगोन। नायबानो जाबाय आंनिया सिम1निया बे। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय गासैबो ओंखारजोबगोन दै। नोंथांनि मबाइल नाम्बारफ्राबो ओंखारगोन। बिनिफ्राय आं गाहायाव बोख्लायनि। बेयाव नायबानो जाबाय सिम2निया नैबे IMEI नाम्बारा। नोंथांमोना बे नाम्बारजों नोंथांनि मबाइलखौ ब्लक खालामनो हागोन आरो नोंथाङा बेखौ लानानै नोंथांनि मबाइलखौ मोनफिननो हागोन। पुलिसफ्रा जोंना बेखौ लानानैसो जोंनि मबाइलखौ नागिरो। नोंथांमोना मिथियाखैब्ला दिनै मिथिनो हाबाय। बेयाव नायबानो जाबाय डिभाइस इनफरमेसन बेयाव गासैबो थाजोबगोन नोंथांनि IMEI नाम्बारा। बेखौ लानानै जोङो पुलिस थानायाव थानानै नोंथांनि मबाइला गोमादोंबा कमप्लेन हैनो हायो। नोंथांमोना गावबागावनि मबाइलखौ मोनफिननो हागोन बे नाम्बारजों IMEI नाम्बारजों। आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खोन्थानानै होनाय जाबाय। नोंथांमोना जायफ्रा रोङा नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। गावबागावनि IMEI नाम्बारखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो होनना फैदोंमोन। मानि थाखाय होननानै बुङोब्ला जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। गावबागावनि मबाइल बाख्लायावबो नुगोन नोंथांमोना IMEI नाम्बारखौ नोंथांमोना बेखौ गोसोआव लानाया जोबोद इम्परटेन्ट। नोंथांमोना लिरनानै दोन नङाब्ला नोंथांमोना माबा मोनसे नोंथाङा मबाइलफ्राव नोंथांमोना सेभ खालामनानै दोनबानो जाबाय। बेखौ लानानै जोङो मबाइल गोमानायफोरखौ नोंथांमोना मोनफिननो हागोन। बेजोंनो जोंहा पुलिसफ्रा नागिरो IMEI नाम्बारजों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो थाखाय गोदान आपडेट यूट्यूब चैनलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेदो थाब लाबोगोन। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नुनो मोनगोन।